देग्लायनि मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ आङो बड'लेण्ड ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गासैबो माहारिनिसिम आङो बावहरदों। लोगोसे आसामनि खना खनला रायजो जानाय गासैबो बर' फिसाफोर आरो गुबुन गुबुन माहारिनिसिम आङो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों बयनिसिमबो। बे समाव गोबाव बोसोरनि उनाव लासै लासैनो थासारिफ्रा मोजां जानायनि उनाव जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा दमासियानो जा एबा बैसागोआनो जा जिखिनि जोंनि माहारिनि एबा सामाजिक जिखिनि हाबाफारिफोर बेखौ जोबोद गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोनदों। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि न'खराव अनलायनाय आरो गामि ओनसोलफ्राव रायजो जानाय एबा जेरावनो रायजो जाया मानो बे मागो दमासि खुंनायाव जि मोनसे असमियाव उरुका होननानै बुङो जे गिबि सानाव मोनाबिलियाव न'खरनि मानसिफोरजों गामिनि मानसिफोरजों बोथिसे जानानै जोंनि सोमोन्दोफोरखौ एसे आरोबाव गोख्रों खालामनानै फैबाय थानाय समफ्राव न'खरनि माहारिनि समाजनि खामानिफोरखौ मावनो थाखाय जों बयबो थियारि जायो। दा बे हिसाबैनो बे मागो दमासिनि सानथामनि हाबाफारियाव जोङो अनलायनाय मान होलायनाय आरो जयैनो थानानै जोंनि गासिबो थासारिफोरखौ मोजां खालामनाय आरो जोंनि जि आसार खान्थि जोंनि जि हारिमुवारि बिथिंफोरखौ गोख्रों खालामनाय बेखौ बयबो सानगोन आं बेखौ मिजिंथिदों। आंनि मोनसेल' खावलायनाय जे जोङो फोरबोफोर जायोब्ला मालाबा गोसोखौ नांगौनिख्रुइ बारा हगारनाय जायो आरो बेवहाय जायगा जायगा एफा एनै गाज्रि थासारि सोमजियो। बयबो जाहाथे मोजाङैनो डिसिप्लिननि गेजेरजों दमासिखौ खुङो आरो गावबा गावनि न'खराव गावबा गावनि ओनसोलाव गावबा गावनि सोमोन्दोनि आरो खाथि खालानि रायजोफोरजों जों बयबो जयै दमासिखौ खुङो आं बेखौ खावलायबाय। आरो इंराजि गोजोन बोसोरनिबो आं गाहाम हामलायनाय बावबाय। जोङो बिटिआर गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारि हाबाफारिफोरखौ जोङो नैबे गोदान बोसोराव मोनसेनि उनाव मोनसे मावफुंनो आखायाव लादों। जोंनि माहारिनि जेंनाफोरनि गेजेराव मोनसे 2020 मायथाइयाव थामथि जि गोरोबथा जादोंमोन बे गोरोबथाखौ मोगथां महर होनो थाखाय जोंनि सरकारनिफ्राय आरो जायफ्रा सागानगिरिफोर बिथांमोननिफ्राय नारा नाथा नाजानाय जादों। आरो बे हिसाबैनो थाबैनो भारतनि संबिजिताव 125थि जि मोनसे संशोधन बेयो थाबैनो फैगोन जों बेखौ मिजिंथिदों। आरो बे संशोधना जानाय लोगो लोगोनो 6 सिडिउल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जागोन आरो जोंनि जि एसपिरेशन्स जोंनि जि सिमांफोर बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो हागोन। आद्रा थानाय जि बिटिआर एकर्ड बिनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ। जोंनि ओनसोलनि फरायसालिफोरखौ बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ मोजां खालामनो थाखाय जोङो नारा नाथा नाजादों जाहाथे साफ्रोमबो फरायसाया गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो। जोंनि आबादारिफोरनि थाखायबो जोङो माखासे मोजां जि स्किम्सफोर बेफोरखौ डिजाइन खालामदों जाहाथे गामि ओनसोलाव रायजो जानाय जोंनि आबादारिफ्रा एबा आबाद मावग्राफ्रा गुबुन गुबुन आबादफोरखौ मोजाङै मावनानै रांखान्थि फारसे गोख्रों जानो हायो। जोंनि लाइमोनफोरनि थाखाय अलरेडि गासै 25 कलेजाव जोङो स्किल सेन्टार एबा इन्टारभिउफोराव जिरायनो थाखाय ट्रेनिं लानाय सेन्टार महरै गायसनदों। दा बेखौ नैबे गोदान बोसोराव आरोबाव गोख्रोंसिनै जोङो बेखौ खामानि मावगोन आरो बेवहाय बिसेसकय जोंहा रेलवे रिक्रुटमेन्ट बर्डनि आनजादफोरखौ होनो थाखाय बेंक प्रभिजनारि आनजादखौ होनो थाखाय क्लारिकेल एबा सेक्रेटारियेट सार्भिसेसनि थाखाय गुबुन गुबुन जिखिनि साख्रि बाख्रिफोर ओंखारो बेफोरनि थाखाय जोंनि इयुथ्सफोरखौ जोङो स्किल खालामनो थाखाय बे 25 कलेजाव 25 सेन्टार जोङो गायसनदों आरो नैबे गोदान बोसोराव जोङो बेखौ बांसिन गोख्रोङै खामानि मावगोन। बेजों लोगोसे जि सुपार 50 जोंनि बड'फा सुपार 50नि रिजाल्टआ मोजां। दा बे सुपार 50खौ जोङो 100आव लांनो सानदों आरो बे 100आव लांनाय लोगो लोगोनो जोंनि जिखिनि बर' फिसाफोर बिटिआरनि बाहेरायाव रायजो जायो बिथांमोननिफ्रायबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो देग्लाय गोदान जि जोङो बड'फा सुपार 50 मेडिकेल इन्जिनियारिं बड'फा सुपार 50 UPSC APSCनि थाखाय जोङो टेस्ट खालामगोन। बेखौ गुवाहाटी आरो दिल्लीयावबो खालामनाय जागोन जाहाथे बेवहाय फरायनाय फरायसाफ्राबो बे खाबुखौ मोनो। दिनै मागो दमासिनि आं नोंथांमोन बयनोबो आंनि देरसिननो गोसो गोरबोनि खुलुमनाय, आंनि लोगोफोर आरो उन्दैफोरनो आंनि अननाय बावनानै
आं आंनि बुंनायखौ फोजोब्बाय।